मदद होनायनि मुङाव मबाइल फननि गेजेरजों रां बिग्राफोरनिफ्राय सांग्रां जा। मबाइल फननि गेजेरजों गोदै रावजों दाफुस्लायजा। गोदै रावजों फुस्लायजाना नोंथाङा गोबां रां लांजानो हागौ। नंगौ, मबाइल फननि गेजेरजों मदद होनायनि मुङाव रां बिग्राफोरनिफ्राय नोंथाङा जानगाराव था। आथिखालाव सिखावना सादु रावखौबो सिनायनो मोनला। सिखावानो सादु, सादुआनो सिखाव होननाय बादिसो जालांबाय बे संसाराव। हरसेनि गेजेरावनो माहाजोन जानायनि सिमांल' सुजुसै बयबो बे संसाराव। थारैनो अननाय होनाय, निमाहा होनाय आरो हेफाजाब होनाय सोदोबा गोमालांनो हमबाय बे संसारनिफ्राय। लोगोसे निखावरिखौ गादबनो, दुखुथियाखौ सोबख'नो आवगायबोग्रायाबो जोबनो गैलिया बे संसाराव। बेनिखायनो नोंथाङा मदद होनायनि मुङाव गुबुननि गोदै गोदै रावजों रां बिनायनिफ्राय सांग्रां जा। साननैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं सामथाइबारि गामिनि थागिबि रानखो बसुमतारिनि फिसाज्ला सहेन बसुमतारिनि मेगननि टिउमार जानाय दुखुथिया हालोदखौ फाहामथाय होनो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनाव सुबुं बिजोंनि गेजेरजों अनसुंथाइ मागिदोंमोन दुखुथिया नखरनि सुबुंफ्रा। बे खाबुखौ लानानै दुखुथिया नखराव 6900652028 जानबुं नाम्बारनि गेजेरजों मबाइल फनाव फाहामथायनि मुङाव रां दाबिदों सासे लंफट सुबुङा। मख'नो गोनांदि बेबादि बेमारि दुखुथिया नखरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों ब्लेकमेल खालामना रां थगायनानै जानायनि थाखाय माखासे सान सिगां कान्टुस नार्जारिया समाज अनफावरि सुबुंफोरजों हमजाना पुलिसनि जेआव गोग्लैदोंमोन। नाथाय बे खेबाव आरोबाव ओंखारबावबाय नामा गोदान कान्टुस नार्जारि? दानिया फैदो मबाइल फननि गेजेरजों माब्रै दुखुथिया नखरखौ मदद होनायनि मुङाव रां बिदों सासे लंफट सुबुङा। आखायाव ओरैनो दा बेसेबांसो दोङो बायदि? इनिफ्राय नोंसोरो एडमिट आगोल माबायाव नायदोंमोन? नायनाया औ गुवाहाटियाव नायदोंमोन सार। इनिफ्राय दा बेखौथ' अपारेसन खालामनांगौ होनदों दा? औ जागोन जेबो नङा। बाबाजों रायलायनो मोननायबा हामगौमोन। बाबा फैबायमोन। औ होदो दे। दे खाथियावनो दंखायो नै। औ हेलौ सार। आदसा नोंथां खुलुमबाय, आं क'क्राझारनिफ्राय खालामदों। औ माने आं गुवाहाटियाव लांनाया माने खालामनाय जायाखै आरोखि, फैसानि प्रब्लेम जादों। औ दा बाहायनो नों सिन्था खालामनांला, फैसायाबो जाजोब्बाय आरो नायनायाव फ्रि जागोन, टेनसन खालामनाङा। जों गथ' फिसाखौ गाबोन जों एडमिट खालामना होनोसै। नोंसोरनि बे फिसालाखौ नोंसोर थांफानांगोन, जों थांफागोन लोगोआव हो। बेनिफ्राय दा आखायाव नोंसिनाव ओरैनो बायबांला दङना गैया बेखौसो सोंनो लुबैदों आं। आखायावथ' फैसा गैया। ओरैनो 3-4 हाजार दङना गैया बायदि लोगोआव? 3-4 हाजारखौ जेन'बा खस्थ' खालायबा मोनगोन खोमा। नङा, दा ओरैनो आखायाव केस ओरैनो बेसेबांसो दोङो? 1500सो दोङो? दाथ' आखायाव गैथ'वा, माने आं सोरनावबा बिथ'बा मोनगोन खोमा। जों दिनैनो लाना थांनोसै हो। जों थारमाने 40 हाजार जोंनि आखायाव फैबाय आरो फैबावगोन मथा मथि 60 हाजारसो फैबावगोन, 60 हाजारसो हो। बे बाक्सानिफ्रायबो फैगोन, उदालगुरिनिफ्रायबो फैगोन। नोङो फैसाखौ एसे नागिरना ला नोङो, ओमफ्राय जों बाखि गारि गुरा जों इमान गारि खरसा थाङो जोंनि हो। नों थाब खालाम, खोनाबाय? जेन'बा दिनैनो दानो? औ दिनैनो थाब खालामबा मोजां जायो, माने बावगोन माने राबा दिगदार जायोथ', खस्थ' मोनगोन। जेन'बा दानो खालायनांगौ ना मा जोङो? औ नों दानो 3-4 हाजार बुथुमलाय। दे जागोन सार जागोन। नोङो मबाइलखौ नों लोगोआव लागोन नामा? मबाइलखौ आं औ फैसा नागिरनायावथ' आं मबाइलखौ लानो हानाय नङा। दसेनि उनावनो मबाइलाव आं फैफिननो हागोन आरोखि। बेखायनोथ' फैसाखौ नोङो लाथ'बानो जाबाय हो, सोरनिफ्रायबा 4 हाजार 5 हाजारसो हो। दानो नागिरनानै आंखौ कल खालाम। दे आं नागिरनोसै। दे। जों रेडि जाबाय हो, जों रेडि जानानै दंखायो। गारि गंथामसो थांगोन आरो। जेन'बा आंनिसिम फैगोन आरो बाबु। मा होनदों? आंनिसिम फैगोन। औ नोंनिसिम थांनांगौ, मानसिखौ लायनांगोन ना, गारिजोंसो थांगोन नालाय। दे। जों साब्रै थांगोन, गारि गंनै लांनोसै, नोंसोरबो थाफादो लोगोआव। जेन'बा फिसाबा आं गामिनिफ्राय सासे मानसि लाफानोसै। जागोन दे, मानसि लाफायाबाबो जोंनो थागोन ना अपारेसन जाजामसिम। दे होमबालाय आं
मानसि खोथाखौ आं एसे नागिरो सोरनावबा हावलुद दे औ औ दे हावलत नागिरदो थाब खालामबानो जाबाय हो औ दे आं दसेनो सोरनावबा बिथ'नानैबो आं लाबोनोसै ओमफ्राय फन खालामनोसै हो अ बेनिफ्राय हरफिननोबो हागोन नोङो दायो फैफिनबाथाय गाबोनफोर हरफिननोबो हागोन हो औ दे जाबाय नों हावलाद लाथ'दो 5,000 लाथ'दो बा 10,000 लाथ'यो नोंनि खोथासो हो दे हरफिनगोन आरो हो दे दे फंबाय होलाय लांनाया दानो लांगोन नामा सार दिनैनो थांनोसै फंबाय हो औ आं डक्टरजों रायज्लायहरदोंमोन गुवाहाटि जिएमसिआव औ बेनिफ्राय मानसिखौ दिनैनो एडमिट खालामना हो बेनिफ्राय सार्जारि खालामनानै गथाय नर्मेल जुदि थिग थाक दोङोबा जोङो डेट मोनसे लानोसै सानथाम सानब्रै उनाव फुरा नर्मेल खालामनानै मानसिखौ अपारेसन खालामनानै होनना बुंदों थाब खालामबा मोजां जायोना फंबाय नोंनिबो हो मोजां जायो मोजां लामायाव फैगोन ना नोंबो नङा होमबा नोंनो गावगायनो स्र' मोनगोन ना मायबा मोनसे जिनिर नांना थानाय बायदि मोनोथ' नङा होमबा जोबोद दुखु मोनदों एकदम जोंखौ क्लाबनिफ्राय फन खालामगासिनो दङ अफिसफोरनिफ्राय जे माबायदि खालामनो होननानै आं डिसकास खालामजोब्बाय जों बेनिनो नोंसानिनो नै फुंनि 8टानिफ्राय दासो जोबदों मिटिं जिरायनानै आरो माखासे फैगोन 1.5 लाखसो फैगोन जेबो सिन्था खालामना आरो बांसिन आरो नायनायफोराबो सब फ्रि जाजोबगोन हा टेनसन गैया नों हामखांनानैबो नोंसोरनि थाखाय सोलिनो थाखाय जों माबा मोनसे सिन्था खालामबाय दङ न' गंसे मोजां आरो मायबा मोनसे बिजनेस मावनो थाखाय हा दे नोङो आदाया थांदो आं फंबायदो रायलायबाय थागोन नोङो 10,000 नागिरना लाबानो जाबाय हो ओमफ्राय फंबाय नोङो जेबो सिन्था खालामनाङा दे जों थाफागोन औ सार जों दङ दे बाबाखौ हेगारहरदो थां थांबाय बाबा थांखाबाय जेबो सिन्था खालामनाङा औ बिदिहाय नोंसिनावथ' खाथियाव बे खुंग्रिंफोरावथ' फैसा सोलाय बख'लाय हायो न' सोलाय बख'लाया बारा गिदिर नङा बेंकआ फिसासोमोन सार बेखायनोथ' जेबो नङा दे जोंनाव केस फैसा दंखाजोबो टेनसन खालामनाङा ओमफ्राय ओंखामफोर जाबाय जानाया दहाय जाखांदों सार आं दुगैसो हरदोंमोन नै आदसा दुगैनो आनैयालाय मा नागिरदों खालामदों नोंसोरनि आइया आइया औ बे आयं गावबुरावसो ओरैनो दसे बेरायहैला बायदोंमोन ओंखाम जाखांनानै दे बाबाया थांबाय दा ओंखारबाय नै थांनो ओंखारबाय दे फैबा आंखौ कल खालाम बाबाखौ फैसाखौ नागिरनानै हो औ दे सार दे